खुलुमबाय दायो बे समाव बड'लेण्ड गब्लेयाव दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दिमाकुसि ओनसोलनि भटियासां गामियाव दिमाकुसि बियाब बाथौ गौथुम माइनाव आफादा साननैनि हाबाफारि लानानै दिनै 8थि बिमा माहारि सावराय जथुम खुंदों। बे सावराय जथुमाव दिमाकुसि ओनसोलनि सिङाव थानाय दाब दाब गामिनि बाथौ सिबियारि माइनाव बिथांमोना लोब लोब फैनानै दिनैनि सावराय जथुमखौ जाफुंसार होफैदों। दिनैनि गेवलां मेलखौ बेखेवनानै होलाङो बिटिसिनि डेपुटि स्पिकार मानगोनां बिथां नेरसोन बर'। दिनैनि सावराय जथुमाव नुजाथिफैनो हानाय माननि आलासि बिथांमोन दंफायो। दिनैनि हाबाफारिनि सायाव मा थांखि लानाय जाखो आरो मा हाबाफारि लानानै बे सावराय जथुमखौ खुंनाय जादों बेनि सोमोन्दै जों बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिनानै लागोन। दिमाकुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादा देग्लाय 8थि बिमा माहारि सावराय जथुम खुंदों। बे सावराय जथुमखौ मा थांखि लानानै खुंनाय जाखो आरो मा हाबाफारि लानानै नोंथांमोना खुंदों बेनि सायाव मा बुङो? खुलुमबाय। जोंनि दिमाकुसि बियाब माइनाव आफादा जों बोसोरफ्रोमबो बेबायदि बोसोरारि सावराय जथुमा लानाय जायो। बे हाबाफारिखौ जोङो साननैनि हाबाफारि लादोंमोन 1 आरो 2 अक्ट'बर। मैयानिफ्राय जोङो फार्स्टआव जोङो थानसालि थारनाय लादोंमोन। थानसालि थारनाय लानायनि उनाव जोङो फिरफिला बिरनायनि उनाव गोथैसो बावनायनि उनावहाय जोङो आर'ज बादायनाय लाबाय। बेबायदि आर'ज बादायनायाव जोङो जोंनि दिमाकुसि बियाबावहाय 50टा दालाय दङ। बे 50टा दालायनिफ्राय मैया जोङो साबाखै थान्दै लिंहरबाय। बे साबाखै थान्दै लिंहरनानै जोङो सानै बादायारि जों मोननो हादों। बेवहाय बादायगिरिया जोङो फार्स्ट सेकेन्ड थार्ड लानाय जादों आरो रिजाल्टबो मोनबाय। जों बान्थाबो दिनै राननानै होनाय जाबाय। जोङो मैया बादायनाया मोनानि 5 बाजिसिम जोङो 12 बाजिनिफ्राय 5 बाजिसिम जोङो लानो हादों आरो बे 50टा दालायनिफ्राय जों सानै बादायारि बादायनानैहाय जोङो 3 बादायारिखौ जोङो मोननो हादों आरो फार्स्ट सेकेन्ड थार्ड। दिनै जे सावराय जथुमनि जोबथा साननि हाबाफारि नङा होमबा? जोबथा हाबाफारि हिसाबै दिनैनि हाबाफारिखौ मा लादों नोंथाङा? दिनैनि हाबाफारिया सेथियावनो जोङो थानसालि थारनाय, बिनि उनाव फुंबिलि आर'जनि गेजेरावहाय जोङो आलासि सासे लिंदोंमोन। बे आलासियाहाय जोंनि आर'ज बिबुंथि होनाय जादों। बिथाङा जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट माइनाव आफादनि बुंथिगिरिमोन बिथाङा अनसुमै मुसाहारि। बिथाङा दिनैनि बे आर'जआवहाय बिथांनि आर'जनि सोमोन्दै आर'ज बोसोनखौ लाखिनानै मोजाङै मोजां हाबाफारिखौ जाफुंसार होनो हादों। धोरोम आफादनि माइनाव आफादनि बिबानगिरि जानानै मोनफ्रोमबो बियाबफोराव जों थांनानै जों बेफोरबायदि सावरायमेलखौ जों लानो खावलायो। मानो होननानै बुङोब्ला जोंनि धोरोमनि जौगासारनायजों जोंनि बर' हारियाबो मुलुगाव जौगासारगोन आरो जोंनि दुलाराय बाथौ गौथुम मिरु गौथुमनि मेलेमजिबि आबौमोना जोंखौ फोरोंलांदों। जोंनि बाथौ धोरोमखौ जौगासार खालामनांगौ। सानसे सोरखारजों जों गनायजानांगोन। दायो जोङो गनायजादोंब्लाबो जोंनि आरो नांगौबादि माखासे मानि सरकारनो जोंहा फोरमायनांगौ खोथा दंबावो। बेफोरखौ मावफुंनो थाखायनो जोंनि उदालगुरि जिल्ला माइनाव आफादा दाफ्रोमबो बियाबनि माइनाव आफादखौ जोङो बेबादि बिमा सावरायमेल लानो खावलायो आरो बेफोरबायदियाव फाला बदलहै जों बे बियाबनिफ्राय बै बियाबनि माइनाव आफादनि मावथि आरो गोजान आबौफोरनि बिबानगिरि बिथांमोनखौ लाबोनानै आरो जोंनि माखासे फरायसालिफोरनि गायसनगिरि आरो फोरोंगिरिफोरखौ लाबोनानै जोङो बिथांमोननि बोसोनखौ लानानै जों बिमा माहारिया